हाग्रामा महिलारिनि जादुनि लावथिया दासिमबो पावारफुल नंगौ बे समाव लानानै फैदों राजखान्थियारि गिदिर आपडेट आसाम विधानसभा बिसायख'थिया थांनाय 9 एप्रिल खालाराव जानानै थांबाय आरो बेनिनो फिथाइ एबा रिजाल्टखौ दिनै फोसावबाय थारैनो हाग्रामा महिलारिया जेरै खोथा बुंदों बेबायदिनो जाफुंमारबाय आसाम विधानसभा बिसायख'थियाव बीपीएफ दोलोआ बीटीसीआव गासै मोन 11 बियाबाव बिजाथि फसंदोंमोन आरो बीजेपी दोलोआ मोन 4 बियाबाव बिजाथि फसंदोंमोन हाग्रामा महिलारिया जेरै खोथा बुंदोंमोन थारैनो बीपीएफ दोलोआ गासै मोन 10 बियाबाव देरहासार जामारबाय आरो बीटीसीआव बीजेपीआ मोन 4 बियाबावबो देरहासार जाबाय मख'नो गोनांदि आसामाव डक्टर हिमन्त बिश्व शर्मा एबा एनडीएआ मेजिक नाम्बार लानानै फिन आसाम रायजोआव सरकार दानो थांगासिनो दं आरो बे समाव फिन फोरमायबावोदि हाग्रामा महिलारिया जेरै खोथा बुंदों बेबायदिनो बीपीएफआ गासै मोन 10 बियाबाव देरहासार जाबाय आरो बीजेपीआ बीटीसीआव मोन 4 बियाबाव देरहासार जाबाय मख'नो गोनांदि आसामाव डक्टर हिमन्त बिश्व शर्मा एबा एनडीएआ मेजिक नाम्बार लानानै फिन आसाम रायजोआव सरकार दानो थांगासिनो दं हाग्रामा महिलारिनि जादुनि लावथिया दासिमबो पावारफुल नंगौ बे समाव लानानै फैदों राजखान्थियारि गिदिर आपडेट आसाम विधानसभा बिसायख'थिया थांनाय 9 एप्रिल खालाराव जानानै थांबाय आरो बेनिनो फिथाइ एबा रिजाल्टखौ दिनै फोसावबाय थारैनो हाग्रामा महिलारिया जेरै खोथा बुंदों बेबायदिनो जाफुंमारबाय आसाम विधानसभा बिसायख'थियाव बीपीएफ दोलोआ बीटीसीआव गासै मोन 11 बियाबाव बिजाथि फसंदोंमोन आरो बीजेपी दोलोआ मोन 4 बियाबाव बिजाथि फसंदोंमोन हाग्रामा महिलारिया जेरै खोथा बुंदोंमोन थारैनो बीपीएफ दोलोआ गासै मोन 10 बियाबाव देरहासार जामारबाय आरो बीटीसीआव बीजेपीआ मोन 4 बियाबावबो देरहासार जाबाय मख'नो गोनांदि आसामाव डक्टर हिमन्त बिश्व शर्मा एबा एनडीएआ मेजिक नाम्बार लानानै फिन आसाम रायजोआव सरकार दानो थांगासिनो दं आरो बे समाव फिन फोरमायबावोदि हाग्रामा महिलारिया जेरै खोथा बुंदों बेबायदिनो बीपीएफआ गासै मोन 10 बियाबाव देरहासार जाबाय आरो बीजेपीआ बीटीसीआव मोन 4 बियाबाव देरहासार जाबाय मख'नो गोनांदि आसामाव डक्टर हिमन्त बिश्व शर्मा एबा एनडीएआ मेजिक नाम्बार लानानै फिन आसाम रायजोआव सरकार दानो थांगासिनो दं हाग्रामा महिलारिनि जादुनि लावथिया दासिमबो पावारफुल नंगौ बे समाव लानानै फैदों राजखान्थियारि गिदिर आपडेट आसाम विधानसभा बिसायख'थिया थांनाय 9 एप्रिल खालाराव जानानै थांबाय आरो बेनिनो फिथाइ एबा रिजाल्टखौ दिनै फोसावबाय थारैनो हाग्रामा महिलारिया जेरै खोथा बुंदों बेबायदिनो जाफुंमारबाय आसाम विधानसभा बिसायख'थियाव बीपीएफ दोलोआ बीटीसीआव गासै मोन 11 बियाबाव बिजाथि फसंदोंमोन आरो बीजेपी दोलोआ मोन 4 बियाबाव बिजाथि फसंदोंमोन हाग्रामा महिलारिया जेरै खोथा बुंदोंमोन थारैनो बीपीएफ दोलोआ गासै मोन 10 बियाबाव देरहासार जामारबाय आरो बीटीसीआव बीजेपीआ मोन 4 बियाबावबो देरहासार जाबाय मख'नो गोनांदि आसामाव डक्टर हिमन्त बिश्व शर्मा एबा एनडीएआ मेजिक नाम्बार लानानै फिन आसाम रायजोआव सरकार दानो थांगासिनो दं आरो बे समाव फिन फोरमायबावोदि हाग्रामा महिलारिया जेरै खोथा बुंदों बेबायदिनो बीपीएफआ गासै मोन 10 बियाबाव देरहासार जाबाय आरो बीजेपीआ बीटीसीआव मोन 4 बियाबाव देरहासार जाबाय मख'नो गोनांदि आसामाव डक्टर हिमन्त बिश्व शर्मा एबा एनडीएआ मेजिक नाम्बार लानानै फिन आसाम रायजोआव सरकार दानो थांगासिनो दं हाग्रामा महिलारिनि जादुनि लावथिया दासिमबो पावारफुल नंगौ बे समाव लानानै फैदों राजखान्थियारि गिदिर आपडेट आसाम विधानसभा बिसायख'थिया थांनाय 9 एप्रिल खालाराव जानानै थांबाय आरो बेनिनो फिथाइ एबा रिजाल्टखौ दिनै फोसावबाय थारैनो हाग्रामा महिलारिया जेरै खोथा बुंदों बेबायदिनो जाफुंमारबाय आसाम विधानसभा बिसायख'थियाव बीपीएफ दोलोआ बीटीसीआव गासै मोन 11 बियाबाव बिजाथि फसंदोंमोन आरो बीजेपी दोलोआ मोन 4 बियाबाव बिजाथि फसंदोंमोन हाग्रामा महिलारिया जेरै खोथा बुंदोंमोन थारैनो बीपीएफ दोलोआ गासै मोन 10 बियाबाव देरहासार जामारबाय आरो बीटीसीआव बीजेपीआ मोन 4 बियाबावबो देरहासार जाबाय मख'नो गोनांदि आसामाव डक्टर हिमन्त बिश्व शर्मा एबा एनडीएआ मेजिक नाम्बार लानानै फिन आसाम रायजोआव सरकार दानो थांगासिनो दं आरो बे समाव फिन फोरमायबावोदि हाग्रामा महिलारिया जेरै खोथा बुंदों बेबायदिनो बीपीएफआ गासै मोन 10 बियाबाव देरहासार जाबाय आरो बीजेपीआ बीटीसीआव मोन 4 बियाबाव देरहासार जाबाय मख'नो गोनांदि आसामाव डक्टर हिमन्त बिश्व शर्मा एबा एनडीएआ मेजिक नाम्बार लानानै फिन